खुलुमबाय रायजोफोर आङो दायो दङ दिकेजुलि टाउनाव नैबे नेशनेल हाइवेजों आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा नैबे नेशनेल हाइवेजों थांगोन आरोना आशीर्बाद यात्रा दङ रायजोफोर जोंना बर'फ्रा सबसे सिगाङाव दं आरोना बयनिख्रुइबो फार्स्टआव ओमफ्राय जोंनि कालसारखौ नैबेयाव नुनो मोनगोन दा बेयाव मोसाग्राफ्रा रेडि जानानै दङ औ कालसारखौ जोंनि कालसारखौ बेयाव देखायगोन आरोना बयबो रेडि जानानै दं नै सारमोनाबो आदामोनाबो रेडि सारखौ बरायनो थाखाय रेडि औ रेडि सारखौ बरायनो जोंनानो बयनिख्रुइबो सिगांसिनाव दङ ओमफ्राय नैयाव जोंनि कालसारखौ नुनो मोनगोन जागायनाय आरो जोबनायाव औ बर'फोर दङ 100% देरहागोन सरकार बनायगोन 100% देरहागोन बिजेपि सरकार बनायगोन हेमन्त मामायानो चिफ मिनिस्टार जानो हागोन 100% आरो देरहानानै बे मन्त्रि केबिनेट मन्त्रि जाफैनो हागोन जोंनि मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा सारा जिथुनाखि आशीर्बाद रेलि बेखौ दिकेजुलि बरसलानिफ्राय जागायजेनदों दा बेयावहाय सारखौ जों बरायनो थाखाय बयबो बर'फ्रा बेवहाय साखाफारा जानानै दङ आरोबाव हाजार हाजार बर'फ्रा नुजाफैदों सारखौ आशीर्बाद होनो थाखाय बेनो सिन जे जोंनि बे फैगौ 26नि जिथुनाखि एसेम्बलि इलेक्सन जोंनि बिजेपिआ सरकार दागोन आरो जोंनि दिकेजुलि समस्तियाव अशोक सिंघल सारानो हायेस्ट भट मोननानै मन्त्रि जाफिनगोन बेखौ जोङो बयनिसिमबो रंजानाय आरो गोजोननाय जासिहरबाय रायजोफोर नैबे नेशनेल हाइवेजोंनो फैगासिनो दं आरोना आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा दायो नेनानै दङ रायजोफ्रा लोब लोब लामायाव ओरै साइडआवबो नेनानै दङ आरोना दा फैगासिनो दङ टंगेश्वर दा আৰু কিমান দেৰি লাগিব আৰু 20 মিনিট মানত আহিব ইতিমধ্যে আহি চিৰাজুলি পাইছে যথেষ্ট ভিৰ মানুহে মানে বাধা দিয়ে ন তেখেতৰ মিলিব আৰু সেইকাৰণে ভিৰ আহি আছে ঠিক আছে যথেষ্ট ভিৰ মানুহ मोसाग्राफ्रा नै नेनानै दङ मा जायगानि नोंसोरो थेलामारा थेलामारानि बागुरुम्बा मोसानो नेनानै दङ दामग्राफ्राबो नेनानै दङ मा जायगानि आदा थेलामारा माबायाव थांदोंमोन ना गुवाहाटियाव नेनानै दं आरोना दायो सार फैबाथाय होसिगोन मोसानाया दे आदा दै रानदों रायजोफोरनो दै गाङोना गसंबाय थाबा दे हट आंबो मोनसे दा मोनजागोन मेथाइखौ दा मोनजागोन मादै सिन्था खालामनाङा दा मोनजागोन दे मोनफैबाय रायजोफोर हेमन्त मामाया मोनफैबाय दायो हेमन्त मामाखौ बरायनो बयबो रेडि जानानै दं आरोना बरायग्राफ्रा रेडि
बागुरुम्बा मोसानाय दानि मोसाखांबाय थ' रायजोफोर बेनो जोंनि कालसार जोंनि हारिमु नैबेनो आरोना जोंना कालसारा जोंनि बर' ट्रेडिसनेल दायो जोंनि मोसानायखौ दिन्थिबाय ओमफ्राय दा रायजोफोर हेमन्त मामाया थांगासिनो दं नै हाजार हाजार लोब लोब मानसि गारि फुरा जाम हेमन्त मामाया नैबेयाव थांबाय सिगाङाव थांबाय ओइ नै मामाया আহিছে আহিছে হিমন্ত আহিছে আশাৰে বতৰালৈ আহিছে আহিছে হিমন্ত আহিছে আশাৰে বতৰালৈ উৰা দে পকাই দিওঁ ওলাই যাওঁ বাটলৈ সঁহাৰি দিবলৈ তুলিব বিজেপি আহিব বান্ধু বটঙালী ঘূৰিব লাগিব বচাব লাগিব আমাৰ সংস্কৃতি আহিছে আহিছে হিমন্ত আহিছে আশাৰে বতৰালৈ উৰা দে পকাই দিওঁ ওলাই যাওঁ বাটলৈ সঁহাৰি দিবলৈ মামাক চুই চাবলৈ গামোচা পিন্ধাবলৈ আছিল দুৰন্ত হেঁপাহ তেওঁ আজি আহিছে বাটে পথে ঘূৰিছে চাইকেলখন লৈ ওলা মোদীৰ সপোন পুৰাবলে আকৌ চৰকাৰ আনিবলে মোদীৰ সপোন পুৰাবলে আকৌ চৰকাৰ আনিবলে रायजोफोर ओरैबायदि हाजार हाजार लोब लोब मानसिमोन नायबाय जों मामाखौ खाथियाव नुबाय दिनै मबाइलावसो नुबाय थायोमोन ना मामाखौ मोगथाङाव खाथियाव नुबाय हेन्डसापावसो मामाया देग्लायबो एबारबो देरहाखागोन मामायानो ना देरहाखागोन मानसिफोरखौ नायनानैथ' देरहाखागोन बायदि नुखादों कंग्रेसआथ' गैखायानोसै जिर'खासो कंग्रेस गैखाया रायजोफोरा लोगोसे जोंना नैबे दिखियाजुलि समस्टिनि MLA मानगोनां ससियेल साराबो देरहाखागोन कंग्रेस गैया देरहाखागोन जोंना मामाया ओमफ्राय रायजोफोर ब्लगा बेखिनियानोमोन औ एसेनोसै रायजोफोर गोजोन्थों बाय बाय